Hey guys. Ini ओंखाम गोरलैनि फुजा होगोन नालाय मन्दिराव बिराद सुगासिनो नै इउटिउबारा जि सुदों ओमफ्राय आंखौ भिडिअ खालामनो होदों आरो ये नै न' लिरखांबाय इउटिउबारा बेखौ भिडिअ लास्लाबनो मोनासैनो ना मा होनो नंगौ होनो ना ये येस ना मा सान्दुं नांदोंहाय आबैया दिंखिसालिखौ लिरगासिनो अबेनिफ्राय लाना फैखो आबै गोबोरखिखौ इलाय आबैया लिरगासिनो दाउखुमैबो जासोदोंमोनहाय दाख्लै एसे माबाबाय दै सारबाय थानायखाय खारबाय एसे माथो गोबोर होनाय बायदि जायाखैना Iron nalar sampai sini pakai. Nih drama dia sama. Bagus kan sih ini ya? Rani bawa mana gupa itu gak namanya. Susu. Ya mana cara nih kameranya? Bila nih bangsa tuh kamera sibuk tuh. Berani kunung bayi. Balai ini kan sama lo berdua ya, kita kenalan aku. आज के दिन ही क्या है तूने? मामा? Nolir kang mainnya nuap macam ram juga kayak. ये बट जी लंबाई क्या है तूने क्यों हमारा कपड़ा बहुत गंदा गंदा है गंदा होने से भी कुछ नहीं होगा कपड़ा होने से ही तो होता है आंनि जिफोरखौ मोदोम गारग्रा सुवाखैना दाख्लै सुनायानो सुवालां लाइजौ लायनो थांदों थांनि जोङो खुसिनि पापाजों याबो माखासे लांफैबाय नै रोजा रोजाखौ लाइजौ लाग्रा खुरा बा दानखुमानासो लाबाय माथो नोङो खावबायसो माथो लाइजौ खावबाय खुरा ओं कुक बा नों बेखौसो नांगौ नों मोनगासै मा बियो नों मोनगा मामा mama siapa माबानो हरबाय सानो ललो लटा मा नाम होनो लल लटा mana mana दिनै जोंहा ओरैनो बावगोनल' होनाया दंबायो होनांगौ अमा बिथै संदों अबेहाय लाफा मैद्रु थांसै जोंहा आंनि बिनानाव बेयो खेवालि जोंहा न' खाथिनि ओमफ्राय बे रिउदो रिउदोनो मानो लाबोदों मबाइलखौ नों माबाथ' आर'ज खननो थांनो नागिरदों ना मबाइल थुनो मबाइल थुनो अके जों थांगासिनो आयै आंनि दख'ना आयौ मोनजो मोनसे ओइ एक्ट्रेस बापरे सिनो हालायलायाखै नै बाथौ फिल्मफोरा थिखासिगोन मा आदा आं भिडिअ खालामगोन दे आंनिखौ दे खालामनो हादे भिडिअ खालामगोन आफादगिरि नोंथां आरो लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे बोसोनगिरि नोंथांमोन लोगोसेनो देउरि देउसि गासै नोंथांनि आरो बा मदद खालामनाय होननानै आं आसा खालामबाय आं जागायजेनो गोजौ
Ikin sa dayas na daday mo na. Sampai na isa sa mga game-game ng swimming niya. Oh, kapara game-game ng sila? Ang game-game ko sa mga talasing sa today niya kaya kasi nasagot kita niya.
사세 보면 여러 베스트 다이어 인스타그램 라이브 페이스북 릴스 만에 머리만 영화 파이널 란식은 나이어랑은 똥똥매
lihat. Tunggu ya di sana. Udah dari pergi ya, tunggu ya. Oh, saya mau rambut kamu dia. Rambut. जाखांबाय जोङो दायो न'आव थांसै थांगासिनो बिलाय थांना दो खोमसि जालायबाय ससेयाव लाइट गैला टाटा बाय बाय बयखौबो गुड नाइट